ना भैरबकुन्द समस्तनि जानानै सोर बिजाथिनो भट होनो सानदों? जों रावनोबो साना, जोंनो नांगौ जोंनि सोलायनाय। जोंनि एलाबारि PCDC निफ्रायबो जोङो गासिबो जोंनि UPPL नि प्रमद बर' सारनोनो जोङो होनांगौ। नोंथांमोननि भैरबकुन्द समस्तियाव सोर बिजाथिया? गबिन्द सार। आदसा नोंथांमोना गबिन्द सारनो भटखौ होगोन आरो ना? होगोन। माने जोंनि बर' हारिया जोंनि बर' हारिखौ जौगाहोलांनांगौ आरो जेब्लायबो गोसोआ जेरै सारमोना गिदिं गिदिं जोंखौ खस्थ' लायै लायै मिटिं दावथिं खालामदों, बुजायदों, बिसोरनि बुजायनाया जोंनि गोसोआव हाबनांगौ। जेब्लायबो नांगौ जोंनो बर' हारिनि गथ'फोरनि फरायनायनि थाखाय मोजां आरो हादोरनि जोंनो मोजां नांगौ, सोलायनांगौ। नांगौ जोंनो सोलायनाय, जेब्लायबो नांगौ जोंनो सोलायनाय। आदसा 17 बोसोरावथ' PPF आ सलायलांबाय, नोंथांमोना बि PPF निफ्राय जेबो मोननो हायासै नामा? मोननायालाय मोनदों, न' मोनदों। न' मोनबाबो बिदिनो आदा खावरा गाव गावबागाव खावसे खावसे गारनांनाय मोननायालाय मोनदों। मानो मोनाथ' होना, मोनदों, होदों कमप्लिट बिसोरबो। जायासै आरो ने? कमप्लिट जायासै, आंबो आंनि एसे एनै गारनांबाय आरो आं खें खें बुंनायाव एसे मोनबाय, नङाबाथ' हरबावा। बेबायदि जादों आरो। दा होमबा मानो BPF आ जुदि नोंनो न'बो होदोंमोनबा दायो मानो UPPL आव भट होनो सानखो? सासेखौल' जाहोनानै उदै फेदेरबा जानाय नङा सारमोन। ओंखायनो दा जोंनो बर' हारिखौ नांगौ। जों बै समाव बुजियामोन, बर' हारियाबो रावबो भटनि माबा गैयामोन, BPF आल'मोन। दा रायजोफ्रा जेराव थांदों बेयावनो थाङोमोन आरो जोङो। ओमफ्राय दा बयबो नै सोलायनाय नांगौ, सोलायनाय नांगौ। जोंबोथ' बर' हारिसो नालाय, सोलायनाय बर'खौथ' जोंनोबो नांगौ। बर'आनो गिदिर, जोंनि फिसा फिसौनि थाखाय बे नांगौ। जों दा बुरैबाय, जोंनि दिना गैला होनबाबो अरजाला। जोंनि फिसाफोरनि इयुननि उनावथ' जोंनो मोनथायखौ नांगौ। बेनि थाखाय जोंनो नांगौ सोलायनाय। बिटिआर एकार्डआवथ' आं नायनानै मोनजोब्बाय, जोबोद मोजां मोजां दङ। जोंहा भैरबकुन्द समस्तियाव मोनसे मोजां फसंथान दङ, बेवहाय जोङो खाथि हिसाबै बेयाव जों थांनो हागोन। आरो जोङो गासैबो जोंनि 38 भैरबकुन्द समस्तियाव जोङो गबिन्द बसुमतारिखौ जों देरहासार होथारगोन। जोंनि नैबे एलाबारि BCDC आव जोङो 80% जोङो रोखा नुखाबाय। बर' भटखौ ना गुबुननिफ्रायबो? गुबुननिफ्राय एसे एनै दङ, ओमफ्राय जोंनिया जोंनि 2 नम्बर माजुलि आरो 2 नम्बर माजियाव 2 नम्बर माजुलियाव जोंहा 54 न'खर दङ। बेवहाय जोङो 80% बा 70% जों मोननो हागोन।